खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअ लाबोयैया मैया सानसे जादों मैया सानसेखा हगारखायाखै सम मालाबा बादबनाय जायो बादबनाय फैयो खालामनो बायो मालाबा एडिट खालामनो मानो बिराद बायनाय फैयो मालाबा एखनबा नङा होनबा तो जिखियानो जाया मानो दाथ' फेसबुकफोरखौ बोदलाना नायबानो गोबाङानो गोबां फेसबुक पेज सालायग्रा बिगोमाफ्रा गोबां बाथ्रा बुंनाय नुसोगारदों आरो ओंखारलायसोगारदों नायजायाखै नङा नायदोंबो सोरबाया अफ्रिखौ गाज्रिबो होनदों बा दे नांजाया बाद दे दा दिनै बिथांमोना वान साइडेड जाना बुङोमोन दिनै मानो बुङासै जेबो बुङासै माथो बिपिएफनि सायाव ना बेखिनि बाथ्राखौ बुंलायसोगारदों बुंगोनबो माबायदि नंगौना नङा बेखिनि आरो बाथ्राया उनाव बुंगोन सम सफैब्ला बावहाय खुनु सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेस सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल बारग'आ आं बुंगोन बुंनांगौ समावहाय बुंगोन नाथायबा दा मोनसे बाथ्राखौ आं सानना नायो जेब्ला पिस एकर्ड जाखांनायनि उनावहाय इउपिपिएलआ ओरैनो 12था मोनदोंमोन होनबाबो बिथांमोना सरकाराव फैदों बिपिएफआ 17था मोनदोंमोन नङा होमबा थेवबो बिथांमोना जेनदों नङा होनबा मा जाहोननि थाखाय माबोरै थाखाय सरकार दानो हायासै बेखौ आं बुंनो थांला आरो बुंनोबो रोंला हागौमोनब्लाबो खिन्थु आं बुंला बेखौ दा बेफोरखौ बुङोब्ला बै व्यक्तिफ्रा बै सुबुंफोरनावहाय खारन बै सुबुंफ्रा पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ बुजिया रोङा बे आरोखि नङा होनबा बेखायनो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो रोंला दा गुबै खोथाया जाहैबाय मा इउपिपिएलआ एसे हार्ड लेबार खालामबावनांगोन खस्थ' खालामबावनांगोन बुजिबावनांगोन सोलोंबावनांगोन मोनथिबाय थांनाय 5 बोसोरावनो जे सालायदों बिनो जे कमप्लिट जाजोब्बाय बा बावहायनो बिनि साबसिन रावबो सालायनो हायाखै बे नङा आरो जों इउपिपिएलआ जे बिराद मोजां सरकार दादों मोजां सरकार सालायदों बे नङा बहाबा माबा मोनसे थालांबावदों खमि जालांदों खिन्थु नोंथांमोना इउपिपिएलआ जेननायनि फारसे आं सानदोंमोन इउपिपिएलखौ 10 बोसोरसो थासिगोनदां गोदान राजखान्थि नालाय गोबां दैदेनगिरियानो थांबाय बिपिएफनिफ्राय अनलि थादों होननानै बुङोबा दैदेनगिरि बिपिएफखौ सोरजिग्रा सासेल' दैदेनगिरि थादों होननानै बुङोब्ला अनलि हाग्रामा महिलारि साराल'नो थाथाबबाय थादों आरो बिनि थांखि आरो बिनि जाखिनि गोरा मजबुतै हमथाना लाखिनाय जों बेखौ मानिनांगोन जि हालोदाव गोग्लैदोंमोन बिपिएफआ खुनु बिपिएफआ अस्तित्वआनो गैयिफोर बायदि जादोंमोन गेजेरावहाय थेवबो हाग्रामा महिलारि सारा जे गावनि पार्टी जोनोम होनाय बिपिएफ दोलोखौ माबायदि मजबुत गोरायै हमथाना लाखिदों बिनि आगदा आगसि थाग्रा खाम्फा बरगयारी सार चन्दन ब्रह्म सार आं बिथांमोननि जाखिनि नांबोनाय बै समाव जाखिनि सालायबोनाय आं बेखौ मानियो आरो सन्मानबो होयो नाथाय बिपिएफखौ नागारखांनायनि उनाव बिपिएफआ सिंगेल लिडार हिसाबै बिपिएफखौ सोरजिनाय गोरा गोख्रोङै हमथाना लाखिनाय हिसाबै सासेल' लिडार बियो सोर हाग्रामा महिलारि सार दिनै बिनि धर्ज बिनि बै बाथ्रा बुंनाय बेफोरखौ सह्य खालामनानै माबायदि बायदिसिना खोथा बुंनानै ओरैनो हगारहरो बियो माने बेनाव पलिटिक्सआ दङ आरो बि गोरोंसिनबो बिडिसिआव दा बुंनो थाङोब्ला सेकेन्डआव दा पलिटिक्स रासिन गोरोंसिन होननानै बुङोबा सानै मानसि दङ बिश्वजित दैमारि सार लोगोसे हाग्रामा महिलारि सार बिसोर सानैया थ' बाथ्राया जाहैबाय जेब्ला बि सानैया थाङो बिपिएफ 3 मानसि थांदों दे सरि बावदों जेब्ला बिजेपिआव सार बिश्वजित थांबाय बावहायबो बिपिएफआ माखासे दुरबल जादों बिनि उनावहाय चन्दन ब्रह्म साराबो थांबाय इउपिपिएलआव ओरैबो गैया गेजेराव जानानै थाबाय सिबाय दाखालि नैबे काउन्सिलनि इलेक्सन गेलेदोंमोन बावहायबो जेनहैबाय बिनि उनावहाय खाम्फा बरगयारी एमएलएआव गेलेदोंमोन बेबो जेनदों नाथाय बियो माखासे मानो थाखाय थांखो जों बेखौ बुंनो रोंला बावहाय बिथांमोन 3 थांनायाव बिपिएफआ ओरैबायदि दुरबलबो जादोंमोन
हाग्रामा महिलारि सारा बिनि स्ट्रंखौ बिनि गोसोनि दाद खालामना थानायखौ जों रायजो राजाफ्रा मानिनांगोन आरोखि। बे समाव रावबो गैलामोन, अनलि सिंगेल हाग्रामा महिलारि सार। बे माबा मोनसे दुरबल बाथ्रा बुंबानो गासैबो दुरबला जायोमोन। MCLA गासैबो दुरबलानो जायोमोन। थ' दिनै बेखिनि बिसोरनि बाथ्राखौ आं एसे दोनथ'नानै दा UPPL नि बाथ्राखौ एसे बुङो। UPPL नो रायजो राजाफ्रा आंनि मोनसे सिन्ताधारा दे, बै समाव जेब्ला सरकाराव दादोंमोन दाजाब दानख' खालामनानै कि बिसोरो सिंगेल UPPL हिसाबै सिंगेल मेजरिटि 12थाल' मोनदों। बावहायनो जोंहा दुर्भाग्य नङा होनबा? UPPL सरकारखौ UPPL हान्जाखौ बुंनांगोन दुर्भाग्य होननांगोन। खारन दिनै गोदान एकर्ड जाखांनायनि मुङाव, एकर्ड जानायनि नामाव दिनैहाय रायजो राजाफ्रा बिथांमोननो गैयाब्लाबो 20+ होनांगोन। मानो होआसै रायजो राजाया? जों बेखौबो एसे साननाया मोजां। थ' माबा मोनसे खालामनानैब्लाबो दिनै सरकाराव फैबाय, BJP खौ लाबाय, GSP खौ लाबाय आरो सोरखौबा लानानै बिथांमोना सरकार दाबाय। दा बिथांमोनखौ आं बुंगोनसो दा UPPL आ बबे खन्दआव जों मानो 12थाल' भट मोनखो? सरि 12 जनल' देरहाखो आरो जों मानो बे बाराव खुंथायाव फैनो हाफिनासै? नंगौना नङा? बेखौ एसे बबेबा खन्दआव माबा मोनसे गोरोन्थि जानानै दङ। नंगौना नङा? बेखौ एसे नाय। जों ओरैनो दा राजु नार्जारिया रेलि खालामदों, आं दिनै बिसोरखौ सोंखारिनो नाजायाखै। दिनै राजु नार्जारि सारा नंगौ बे आंनिख्रुइ गोरों, सिन्ताधारा खालामनाय, साननाय हनाय जेरावबो गोरों, आखा फाखा। दिनै मोनसे रेलि लादों। बे रेलियाव मोनसे रायजोनो मोजांनो रायजो राजानो मोनसे जों उमुकनि थाखाय जेननो गोनां जादों, जों उमुक जायगायाव बेफोरबायदि खमि जादोंमोन, बिसोरनो बेफोरबायदि होनायखाय जोंबो खमि जानायखाय जों जेननो गोनां जादों। येस मानिदों। बेखौ मोजाङै डिक्लेयार होयोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो। दिनैहाय जायफोर दाखालि सासेथ' बुंदों वान साइडेड। येस आं वान साइडेड। नंगौ आं BPF खौ आं दाखालि आवगोलनिफ्रायबो बुंबाय थादों। BPF खौ आं मानो मोजां मोनो? दिनै हाग्रामा महिलारि सारिया बिराद खस्थ' खालामनानै फैनाय मानसि। बे हिसाबै आं मोजां मोनो। व्यक्ति हिसाबै आं मोजां मोनो दे हाग्रामा महिलारि सारखौ। गावनि सेक्रिफाइस खालामबोनायखौ बा दुखु दाहा लाबोनाय बै समावहाय बे आरोखि। बिनि थाखाय आं मोजां मोनो। थ' ओरैबो प्रमद बर'आ साराबो गोबां दुखु दाहा लादों। राजा लामा गाथेनाय, खर'नि खानाय हनाय, ओमफ्राय आरो गुबुन बेखिनिखौ आं मान सन्मान होगोन बिथांनि जाखिनि दुखु दाहा लानाय। नाथाय पावाराव फैयोब्ला गासैखौबो बावजोबो बियो। बावग्रा हुदा दं। बा जायफ्रा UPPL नि हार्डकर सिन्ताधारा खालामग्राफोर बिथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना दुखु मोननाङा बा गाज्रि मोननांगौ दरखार गैया। आंनि भिडिअखौ सफा लानानै हगारनो नाङा। कपिराइट होयोबा थांजोबगोनबो। चेनेल सेस जालाजोबगोन। आं हले बुंखागोन। आं बे बाराव होयोब्ला आं कपिराइट हरसिगोन, आं स्ट्राइक हरगोन आं। बेखौ आं खुला बुंबाय आरोखि। दिनै क्लियार खोथाखौ बुंदों, स्ट्राइक हरगोन आं। बाथ्राया जाहैबाय मा? निउसनि अनगायै गुबुन पेजफोरा नङा होनबा? गुबुन निउसनि अनगायै, निउस पर्टेलनि अनगायै, आरो निउस पर्टेला माब्लाबाबो जोंफोरनि भिडिअखौ लाखाया आरो दा लाथोंबो। आरो बिसोरनि सायाव आंहा माबा हराबो, स्ट्राइकबो हराबा माबा मोनसेबो हरनाय जानाय नङा। जायफोर पेज बिगोमा बिसोरनि सायाव आं हले स्ट्राइक हरगोन। बे आरो बाथ्राया। थ' खोथाया जाहैबाय मा? दिनै UPPL आ जेनदों। जेननायखौ दिनै मानिनांगोन। दिनै बिथांमोना खोनानो मोन्दों, जों मुखे खुगा खोनानोसो मोन्दों। दिनै BJP ओरै सेन्ट्रेलनिफ्राय ओंखारबाय। दा बिथांमोना कंग्रेसजों सामिल होफानायनि बाथ्रा बुंदों। थ' आंनिबा सामिल होआलाफानो बा सोरजोंबा थाफायालाफानो दा जेरैबायदि दङ MLA आवबोथ' नोंथांमोना दिनैहाय गोबां MLA फोर दङ। गोबां दासिमबो दं। गोजौआवबो दं, गाहायावबो दङ। नङा होनबा? थ' ओंखायनो सोरजोंबा राजखान्थि दोलोजों थाङालाफानो थाथ'दोना। जोंनि UPPL आ बबेयाव मानो उइक जादों, बबेयाव दुरबल जादों?
सावरायलायबाय था ओंखारलांगोन मोनथिगोन रासिन लिडारजों लिडार सावरायनानै लाब गैया एकदम गाहाय लेभेलनिफ्राय फैनांगोन गाहाय लेभेलनिफ्राय सावरायबोयोबा नोंसोरो मोनबोगोन जों उमुक जायगानि थाखाय उमुक खोथानि थाखाय उमुकखौ जों मावफुंनो हायैनि थाखाय इदि बेफोरबायदि मावफुंनो हायैनि थाखाय जों जेनदों UPPLआ नङाबा दिनै 5 बोसोरनि उनावहाय मानो जेनखो मानो फावसायखो मानो एथराब सिंगेल नाम्बारावनो थानो गोनां जाखो थाखा फैसायानो गैयामोन ना माबा मोनसेयानो गैयामोन ना IPS UPS खौनो खालामनो हायाखैमोन ना जोङो नलेज फेस्टिभेल खुंनाया जोंनिया गाज्रि जाखो ना मोजां जाखो बेफोरखौबो एसे मोजां स्टाडि खालामनाया मोजां ना जों दिनै दुरान काप होनायासो गाज्रि जाखो ना जों बहाबा सोरनिबा मुङावहाय न' लुनाय अनुष्ठान प्रतिष्ठान बा माबा माबि खालामनाय ना बेफोरबायदियाव जोंहा खमि जादों नामा बेफोरखौ एसे स्टाडि खालाम UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरनिखौ आं बेखौल' बुंगोन आं राजखान्थिखौ रोंजोबगौ राजखान्थिखौ आं हाजोबगौ होननानै इग' खालामनानै थायोब्ला बियो देरसिन गोरोन्थि जागोन UG ब्रह्म सारनि प्रमद बर' सारनि आरो माखासे UPPL एकदम गियानि गुनि लिडारफोरनि थाखाय बैफोरबो गोरोन्थि जागोन बै समावनो जेब्ला पावाराव दङमोन UPPLआ जेब्ला पावाराव दङमोन मोजां इन्टेलेक्सुवेलफ्राबो दिनै UPPL जों दङमोन UPPL जोंनो दंफायोमोन मोजां सिन्था खालामनो हानाय इन्टेलेक्सुवेलफोर दैदेनगिरि आं मुंखौ बुंनो थांथ'ला मुं मख'योब्ला एसे उसुबिदा सोरबा दिनै जबखौनो मावफिननो गोनां जादों बिथांमोनजों मोजाङै सिथाबनानै थाग्राफ्रानो दिनै बै व्यक्तिफ्रानो UPPLखौ सोंखारिफिननो हमदों बुंफिननो हमदों ससियेल मिडियायाव ओंखाराखै निउसाव ओंखाराखै नाथायबा बहा ओंखारदों खुगा रायलायलायो नङाबा बै व्यक्तियानो UPPLजों बै व्यक्तियानो प्रमद बर' सारजोंनो बै व्यक्तियानो UG ब्रह्म सारजोंनो बिराद मोजां सावरायोमोन नाथाय जोंफोरबायदि दिनै खुस्रा खुस्रि जोंनि मोखाङावनो बै व्यक्तिफोरा बुंनो गोनां जादों मानो बुंदों आं मुं नाम साम जेबो लानो सानाखै जों बै व्यक्ति सारमोनखौ जों सेलुट होयोमोन गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय आं लास्टआव जोबथारनायाव नैबेखौसो बुंगोन UPPLनि जायफोर दैदेनगिरि सार राजु कुमार नार्जारी बिथाङा जाखिनि बाइक रेलि लादों मोजां जादों आरो मोननैसो टारगेटखौ आं जोबोद मोजां मोनदों बिथांमोननि जौ जुवा आरो ड्राग्स मेनलि आं दाबो बुंगोन उनावबो बुंगोन ड्राग्सनि बेलायावबा ना अनलि आबसुल' रेलि खालामनांगौ नामा बे नङा एबसुनिल' गासैबो दायित्वजोब बे नङा एबसुखौबोथ' माबा मोनसे साननो हो सम हो दिनै ड्राग्सआवनो सिथाबना थाथाबबाय थानांगौ एबसुआ बे नङा बिस्राबो मावनांगौ गोबां दं ओंखायनो जायफोर खुंथायाव दं जायफोर खुंथायाव गैया जायफोरा दिनै दोलो जों बर'नि गेजेराव मोनथाम राजखान्थि दोलो दं APP दङ UPPL दं BPF दं नोंथांमोना जों जेनदों होननानै थायोब्ला बे नोंसोरनि गोरोन्थि जागोन आं बेखौला बुंगोन नेक्स्ट बारावहाय जों माबायदि देरहानो हागोन माबायदिहाय देरहालांगोन आं UPPL आरो APPआथ' जेरावबो लाथिख' जाजोबदों बे हिसाबै बिथांमोना रासिन स्ट्रागल खालामनांगोन गोदान आफाद हिसाबै गोदान राजखान्थि हिसाबै नैबे राजखान्थिनि बेलायाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दा अनलि राजु नार्जारी सारखौ आं बेखौल' खावलायबावगोन थ' मोजां जादों मोजां मोनदों आं बिथांमोननि जाखिनि रेलि खालामदों दिनैहाय बिथांमोना दिनैहाय मा ड्राग्स आरो जौ जुवा बेफोरनि फारसे हेंथायै आरो बिनि अनगायैबो गुबुन मेन थांखियाथ' दिनै UPPLनि जाखिनि UPPLआव राजु नार्जारीनि जाखिनि रेलि खालामनाय स्ट्रं माने UPPLआ दिनै बबेयाव जेनदों बेखौ नागिरनानै थांदों नागिरदोंबो लोगोसे बेजों लोगोसे रेलि खालामनायजों लोगोसे जौ जुवा ड्राग्स बेखौ जेब्लायबो जों जायखि हान्जायानो थाया मानो गोबां नन पलिटिकेल हान्जाफोर दङ दिनै गोबांनो एबसुनि अनगायैबो दिनै बै व्यक्तिफ्राबो मानो खालामनो हाया ड्राग्सनि अनगायै ड्राग्सखौबोथ' जों होबथानो हायो दिनै जौ जुवाखौबो दिनै होबथानो हायो जौफोरखौबो जों गेजेर ससेयाव गोबां खममोन नाथायबा बे 5 बोसोरनि उननिफ्रायनो
जौ जुवा ड्राग्स जों आगानसे हरबानो जों ड्राग्सखौ रग' रग' नुहुरो थ' बेफोरनि फारसे जुदि गासैबो सोरबा खुंथायावनो था सोरबा खुंथायावनो थायि सोरबा माबायावनो था बै व्यक्तिफ्राबो खालामनांगौ सांग्रांथि हाबाफारिखौ लाबाय थानांगौ नङाब्ला जोंनाव बेफोरबायदि जेबो गैलालै ओइ लाबोदो लानोसै सोर थैगोन नों आं गैयि न'खरनि फिसा फिसौफ्रासो ड्राग्स जागोन नों आं गैयिनि न'खरफ्रा गोनांनि फिसाफ्राथ' बहाथो आसामाव थानाय गोनांनि फिसायालाय बहाथो बिटिसिआव फरायनाय खुन दार्जिलिं फरायगोन खुन सिक्किमाव फरायगोन खुन शिलं नंगौना नङा नंगौ गोजानाव फरायदों मोजांनि बाथ्रा नाथायबा नों आं गैयिनि दिनै जाबा जों गाबोननि खोथाखौ साननो गोनां बैनि फिसाफ्रासो दिनैहाय जौ जुवा ड्राग्स बेफोराव गोग्लैसोनानै थायो ओंखायनो नन पलिटिकेल हानजा जेसेबां दल संगठन दं आरो पलिटिक्सआव जायफोर गोहोआव गैयियानो था बिथांमोनाबो बे बिथिङावबा सांग्रांथि हाबाफारिखौ लालांबाय थानायाबा मोजां जागोन नङाब्ला जों एज ए बर' जाथि हिसाबै बा बर' लाइमोनफोर हिसाबै बेंगुरा जानो थांगासिनो दङ आरो गुबुन हारिया जोंखौ बेंगुरा खालामनो थाखाय नाजाबाय थादों आरो नाजाबायबो थाखागोन गुबुन हारिया गोलाव जाबाय भिडिअआ थ' बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर'नि दैदेनगिरिफोर पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोर लोगोसे नन पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोर बिथांमोनाव जुदि माखासे बाथ्रा बुंनाया नांहैदोंब्ला माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिनाय थाखाबाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि